थांनाय 22 तारिख मार्च बेवहाय जि PIL होनायनि एगेन्स्टआव लराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफ्रा दे PIL होग्राफोरनि एगेन्स्टआव मुर्ति सावदों बा बिथांमोननि एफिजिखौ सावनानै जि प्रटेस्ट खालामदों बे प्रटेस्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों बियो बेसलेस कुनु जुक्ति गैया खारन बिथांमोना जि जुक्तिजों जोंखौ दाय होदों बा जोंनि PIL होग्राफोरखौ दाय होदों बे जुक्तिखौ जों ओरैबायदि बुंनो सानदों बा बियो रियेल सनितपुर आरो बिश्वनाथ बे माखासे BTCनि बाहेरानि गामि हाबनांगौ दं होननानै PIL होनायखाय हाबला होननाय बाथ्रायाबो कुनु मोनसे बेस गैया बेखौ जोङो बे रोखोमै होआखै आरो बे BTC सुक्तियाव बिटिआर जानानै बै गामिफोरा हाबनायनि कुनु दफायावनो लिरनाय गैखाया बियो PIL होनायनि बाथ्रा नङा बेखायनो जोङो बेखौ PIL होनायनि थाखाय जे गामिया हाबला बेखौ जोङो स्पष्ट भाबै डिनाय खालामो आरो नंखाय आरो बे बाथ्राया कुनु जोंनि रायजो राजानि गेजेराव दिनै स्पष्ट जाजोब्बाय आरो बयबो बुजिजोब्बाय बिथांमोननि जि सुक्ति बे सुक्तियावनो बे गामि सोसननायनि जि दफामोन बेयो गैखायामोन बेवहाय जोङो मिन्थिनो मोनदों बा बिथांमोनहा जेरैबायदि जोंनि सायाव उल्थाय जेरैबायदि दखारब खालामदों बा दस होदों बेयो जाहैबाय जोङो कुनु पय्धे बिटिआरनि बा BTCनि एगेन्स्टै जोङो कुनु दिन केस होआखै बा PIL होआखै किन्तु थाखानाय क्षमता थाखानाय BTCनि जि मोनसे राइटमोन पलिटिकेल राइट बा गासिबो जोंनि सिस्टेमनि जि राइटमोन बे राइटखौदि बिथांमोनहा दिनै खमायनानै लादों बे राइटखौदि बिथांमोनहा दिनै लासै लासै स्टेट गभर्नमेन्टनो गथायनानै जोंनि जि पावार थाखानाय बेखौ जि बिथांमोनहा दिनै गैया खालामनो नागिरदों बिनि एगेन्स्टआवसो जोङो दफानि एगेन्स्टआव खैथामान दफानि एगेन्स्टआवसो PIL होनाय जादों जों जाहाथे जास्टिफिकेसन मोनो